बेबोलाय उनाव नांखागौ इम्पर्टेन्ट मामि पकपेन बेराद पकपेन मामि पकपेन अयथासार इन्टारेस्ट बियो बुस्थुआ आइयो सानसिल बेखौ फुबाय खानाय बिरलायखाबाय जानायाव फिसा फिसौ नांगौ नालाय औ औ दालि साग्रा मा मा दं बहा नांगौ माने बे जागायजेनो नालाय दालि साग्रा मा साग्रा बेयो नांगौ आरोखि ने साख'नियाबोलाय बे गारा जेबो जाया एकदम गोनांथि थाखा बियो ओमफ्राय बेबो गाबोनफोरनो संनो नालाय गाबोनफोरनो ओंखाम गुसु एवना जानाय मानाय आरो नैबे मस्ट इम्पर्टेन्ट बेखौ दाहायनो बाहायगोन बिसोरो गेरेन्थिखा दानो बाहायगोन बिसोरो बेखौ बेखौ दानो बाहायगोन बे बयनिफ्राय गोख्रैसिन बेखौ बाहायगोन आरोखि होमब्ला गोबाव खालामालासे थोदो औ थो संसार जानायाव बबे गोनांथिसिन बबेबा इम्पर्टेन्ट बेखौ नै बिथांमोना बाहायनायसै नै आच्छा मोनसे नङा माथो लाइ नैबे दालि साग्रा मग गयफान ओरिया बिमानि थुखैग्रा बेजों थुखैग्रा हरग्रा हिन्जाव गोदान बेबोथ' मोजांखा बेखौ दान बाहायगोनसो दान बाहायगोन बेखौहाय माने दाख्रिसो मोनगोन दानो थोले सुग्रा बायदिसिना बियो बेखौ मोनफोदोलै नै बेखौ माबा माबि आलु एरि फ्रायफ्रावहाय नै बे बेवहाय नाजावदो माने दिनाव नांखागौ सिथाव संनो गाबोनफोर ओंखाम एवना जानाय बिसोरो बाल्थिङाव दै हाबखांग्रा बेथ' इम्पर्टेन्टखा बेबोलाय उनाव नांखागौ इम्पर्टेन्ट मामि पकपेन बेराद पकपेन मामि पकपेन अयथासार इन्टारेस्ट बियो बुस्थुआ आइयो सानसिल बेखौ फुबाय खानाय बिरलायखाबाय ओरैबायदि ओमफ्राय नैबे दमफ्राय मोनजाखाखिना दा जाथोंसै उनावहाय रेस्ट लानाय समावहाय लांनायसै रानखाबाय आच्छा आरो दंबावो आच्छा फैसा होबावनांगौ ना फैसाबो खेबनाय नामा खेबांसै सासेयाव 15 थाखा थिग दं 15 औ फैसा लानांगौरा हाब 15 थाखा होलायबाय 15 थाखालै होबाय होमब्ला फैसायानो बावो बेवाया हान्थु खुलायबाय खादोंना बेवाया नै नोंबो स्कुलाव जाहैदो दे